दिनैहाय जोंहानाव इमान गोजाननि आलासि फैदों ना, माने नै बिनिफ्राय जाबाबो जाबाबो बेसेरिया जाख'नोनो हायाखै ओंखामखौ, माने सोदोसो सोदो, ओमफ्राय नांथागासिनो, मन'ख'नो हायाखै। बेदर हाराया माने इसिमान तान जादों खोमा अख्रुबनायाव। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायहरनो थाफिनबाय। बेनिफ्राय नै आं दिनैहाय मासरुमनि आसार खालामलायनो नागिरबाय आरोना। माने बेखौ न'आव जानो खालामा, आङो मादैनो लांनो नागिरदों गुवाहाटियावहाय। बेनिफ्राय माबायदि खालामो, नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायब्लानो जाबाय। एबारहाय आं मासरुमखौहाय फिसा फिसा हानानै लाखांबाय। बेनिफ्राय बेखौहाय दा दैयाव सुनानै लाग्रोनोसै। सुखांनायनि उनाव बेनिफ्राय इसेमान रुनानै लागोन आरो आंना। बेनिफ्राय खिजाय एबारहाय सुनोसै आरो आं सुनायाव माने आं खेबसेल' सुवाखै लोगोफोर, खोन्थैनायावल' आं खेबसेल' सुनांसिगोन। माने बार बार सुनायखौलाय माने भिडिअ लाबाय थानो आरोना, टाइमथ' माने इमान गैया नालाय भिडिअ लानो। ओमफ्राय आं जिखिनिखौ सिनाय बेखिनिखौनो लाबाय आरोना। सुखांनानैहाय एबारहाय आं दै गुदुंहाय इसिमान रुनानै लागोन, माने कारजिनि इसिमान रोसि होगोन आरोना। जों खांनाय बायदि माबाफोर मैलाफोर दंबाथाय दानगारनाय बायदि। एबार आङो कारजि रोसि होनानै रुग्रोनानै लाबाय आरोना। मासरुम रुनाया जागौ माने एबारहाय आङो जोंहानाव मा मा बिबार दं बेखौनो खिथिनोसै आरोना। नायनो गोसो दंब्लाथाय नायदो जोंहानाव मा मा बिबार दङ लोगोफोर। इमान मोजां मोजांथ' बिबार गैया जोंहा, थेवब्लाबो आं बेखिनिखौनो खिथिबाय आरोना। बेनिफ्राय एबारहाय मैखुमा जागोन ना जायाखै नायनोसै आरो आङो। जि मोजां गोदौखादोना, माने नै बिनिफ्राय कारजि होदो नालाय, इयाव इसिमान मैला मैलि थानायफोरखौ दानगारजोब्बाय आरो। ओमफ्राय इसिमान जों मा होनो गोजों गोजों जोंखांजोब्बाय आरो ना मैखुमा। ओमफ्राय आं सुखांनानै नै इसिमान फोरानदबनानै लाबाय। ओमफ्राय इखौहाय एबारो सारायाव थाव होनानै इसिमान एवफ्रामनानै लानोसै आरो। दा नै थावाबो जोंहाय दुंखाबाय। ओमफ्राय एबारो एवबाय आरोना। बेवहाय आं जेबो मस्ला मस्लि होआ, माने रंल' होनानै इसिमान जारोम रोम खालामसिगोन आरोना। माने नै खिजाय रं होनानै इदि खालामनानै लाबाय आरोना। बेनिफ्रायबो मा होनो जेबो मस्ला होआखै। बेनिफ्राय बेबादिनो आं दा थाव होनानै होबावसिगोन आरोना। माने इसा मस्ला जागोन जाया मिथिया, ओंखायनो आं मस्ला होआखै आरोना। ओमफ्राय नै जोंहानाव जि मोजां आलासि फैनानै दंफैयोना, इमान गोजाननि, नै थासालियावनो न' सिंमानि जिबौ हाबग्रा जाबाय जोंहानाव। बेनिफ्राय आङो आलासिखौ दसे मा होनो ओंखाम जाहोखांनानै होना हरसिगोन आरोना। माने खुगायाव एम्बु लानानै दंमोन। बेनिफ्राय आङो होना हरनो बानानै, माने जाफुनाय टाइम नालाय, बोरैबा अनखांखां मोननानै होना हराखैमोन आरोना। ओमफ्राय बेखौ मन' होजोबथारनानै होना हरसिगोन आरो आं। जि मन'खनो हाया हाया मन'गासिनो बेसेराया। बेनिफ्राय नै गरं सिंजों हाबलांनो हाला, माने जानजिखिनियाव नांथानानै दंमोन एम्बुआ। बेनिफ्राय बियो गरं सिंखिजा हाबलांनो हायाखै, ओंखारफिनबाय। जि खस्थ'यै होना हरदां। आयु, बेसेराखौ थांनो हाया हाया थांहोथारबाय आरो आलासिखौ। बेसेरा इमान गोजाननिफ्राय फैदोंमोन, होनासो हरजाबाय आंजो। एबार जि स्पिडाव खारबायना बुथारजानो गिनानै। थेवब्लाबो बुथारा आरोना आङो, माने अनखांखां मोनो। सोरबा बुथारनो नागिरबाबो माने आं बाथा होफ्लाङो, ओमफ्राय बिसो गोनां होननानै बुथारग्राफोरा बुथारो आरोना, खिन्थु आं बुथारनो अनो। ओमफ्राय नायनाय जि जाखांग्रा जाखांग्रि खारलांबाय बेसेराया, थांबाय। बिदाय हरबाय आं आलासिखौ। ओमफ्राय आंनि भिडिअखौ दिनैनिखौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायगोन आरोना। बाय बाय लोगोफोर।